दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफारि बिदाङा 2 बोसोरनि थाखाय बर' हारिनि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो एबा मावफुंनो थाखाय बिबान दानानै होजायो। थिग बेबादिनो देग्लाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफारि बिदाङा जोबनायजों लोगोसेनो थान्दै जथुमानि गेजेरजों गोदान बिबान सोलाय-सोल' खालामनाय जागोन। बेखौ नोजोर बोनानै बिश्वनाथ जिल्ला एबसुनि आवथायाव थानाय सानजा बिश्वनाथ दख'र एबसुनि सिङाव खाग्राबारि गामिनि दावहारु गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों डिसेम्बर दाननि 9 आरो 10 खालाराव बिश्वनाथ जिल्ला एबसुनि 8थि बोसोरसालिया जथुमा आरो सानजा बिश्वनाथ दख'र एबसुनि 19थि बोसोरसालिया जथुमाखौ मेहेर गोनाङै खुंफुंनो थि खालामनाय जायो। बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखायनो गिबि लाइखुन्थियाखौ गायसननाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बे हाबाफारियावनो बानजाय आफादनि मावख'खौबो बेखेवना होनाय जायो। हाबाफारियाव गायसनगिरि आलासि महरै बाहागो लायो साकुमाथा ब्लकनि बिडिअ अजय सिन्हा आरो बेखेवगिरि महरै बाहागो लायो साकुमाथा ब्लकनिनो बारग' चेयारमेन बिपुल बसुमतारिया। लोगोसेनो मिरु एबसुनि नेहाथारि निजोम बसुमतारि, बानजाय आफादनि बिबानगिरि आरो हालामनि मेलेमजिबि रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 8थि बोसोरसालिया जथुमा देग्लाय जोङो जिल्लानि सिङाव थानाय सानजा बिश्वनाथ दख'र एबसुनि बेन्दों सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि नैबे गेलेग्रा जि दावहारु फोथार दा बेयाव जोङो साननैनि हाबाफारि लानानै जि फैगौ डिसेम्बर दाननि 9 आरो 10 अक्ट'आव जों थि खालामनाय जादों। दा बिनिनो जोङो दिनै गिबि जि बानजाय आफादा जे लाइ खुन्था गायसननाय गाहाय खुन्थिया बे हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। दा आङो बे समाव खावलायनो गोनाङा बेनो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन माहारि आफादफोरनि गासै दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि मानगोनां बे ओनसोलनि गुबुन गामिनि रायजो राजा आरो बेजों लोगोसे माखासे धोरोमारि आफादफोर थायो गुबुन धोरोमनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' हारिनि सिनस्रि आफाद बिनिखायनो बे आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बे आफादाव बयबो लैहोर फैनानै नैबे साननैनि हाबाफारि लानाय बेयाव बयबो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंनायाव जाफुंसार खालामफैनो थाखाय आङो गासै श्रेणिनि रायजो राजा बिथांमोनखौ गिबियाव खावलायग्रोबाय। दा बेयाव जोङो गोबां माखासे जोंहा थिखानाय जोंनि इयुन जोलै सोलोंथाइ बिथिं जोङो हारिमु बिथिं माखासे समाजारि बिथिं बेफोरनि माखासे जोङो हाबाफारि लानाय जायो। जोङो सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै जोङो जिहेतु गोजौ फरायसालि गेजेर फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोङो माखासे बेबायदि स्पेसियेल माखासे हाबाफारि थायो जोंहा दंखायो बे थागोन आरो बेजों लोगोसे हारिमु बिथिङाव देग्लाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरनैजों देंखोमु 1, 2, 3 हाबाफारि थायो देग्लाय जिहेतु 3rd मिटिं जोंहा ओंखायनो देंखोमु 1, 2, 3 दङ दैख्लं खुंगुर बसुमतारिनि मुङाव दा बिनिखायनो दा बेयाव जोंनि माखासे मेथाइ खननो मोजां मोननाय हारिमुखौ मोजां मोनग्रा गासै बिथिंनि लाइमोनफोरखौ नै बेफोरबायदि हाबाफारिफ्राव जेन बाहागो लागोन जों दख'रायाव टारगेट हरगोन। दा बेफोराव बयबो जेन लैहोर फैनानै बाहागो लायो आरो लोगोसे बेजों लोगोसे गेलेनाय बिथिं थाबाय जोङो मेनलि जोङो भलिनिफ्राय लानानै हिन्जावसाफोरनि थाखाय जों काबादि बेबायदि कम्पिटिसन थायो आरो देग्लाय जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो मोनसे माराथन खारनाय बेबायदि हाबाफारि दङ। दा बेफोरावबो जिल्लानिफ्राय गुबुन गामिनि माखासे गोसो जानाय जे लाइमोनफोर दङ बिथांमोना नैबेयाव जि माराथन खारनाय दा बेफोरबायदि हाबाफारिफ्राव बाहागो लाफैनो हायो। आङो दा बे समाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै
दा बे गासैबो हाबाफारिफ्राव लाइमोन बिथांमोनखौ आरो बेजों लोगोसे जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बैफोर हाबाफारिफ्राव थुलुंगा होनो थाखाय आङो बयखौबो खनसे रायजो राजाखौ आङो खावलायनो थाखाय गोजोन्थों। गाहाय आलासि हिसाबै जोंहा थाखानाय जि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थागोन। बेजों लोगोसे जोङो नैबेयाव स्पेसियेल गेस्ट हिसाबै दानि जिथु बिटिआरनि चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जोङो हांख्रायगोन। अलरेडि जोङो सावरायनाय थिग खालामगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन इएम बिथांमोनखौ जोङो खावलायगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि नैबे ओनसोला बिस्वनाथ जिल्लाया मानोना जोंहा बिटिआरआव जोङो आगानसे आगाननै जिहेथु हाबनानै दङ। दा बेनिखायनो जों गासै बिटिआरनि इएमजों लोगोसे जिहेथु चिफ बिथांमोनखौ नैबे ओनसोलाव बिस्वनाथ जिल्लायावबो जोङो फैनानै रायजोनि अभाब अभिजुग बेखौ नायफैनो थाखाय बिथांमोनखौ जों खावलायगोन। बेनिखायनो आङो बेखिनिखौ रायजो राजानो फोरमायबाय। बे समाव जोङो हाबाफारियाव जों बयबो लैहोर-लैहोर आरो बेजों लोगोसे जोङो माखासे गुबुन आलासिफोरबो जोङो थिग थाग खालामबाय थानाय जादों। जोङो एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनिफ्राय सिभिल डिसि बिथांमोनखौबो जों लेंहरगोन। बेजों लोगोसे जिहेथु जोङो हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय फरेस्ट ओनसोलाव डिएफअ बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन। दा बेनिखायनो जोङो बेबायदि मोनसे गिदिर मोनसे प्लेनिं